गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर'नि माहारियारि हारिमुवारि फोरबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरदों। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। लोगोसेनो बर' कछारी गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावख'आव मैया BTRखनि CM मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारिया गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। जोबोद दुखुनि खौरां, मोनसे जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार बालाजान लावरिपारायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। स्कुटि आरो रयेल एनफिल्डनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनानै जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा। थैनाय सुबुंखौ सासेखौ रुजुम बसुमतारि होनना सिनायनो हायो आरो गुबुन सासेखौ दासिमबो सिनायनो हायाखै। बाक्सा जिल्ला बनसु फरायसा आफादखौ गोदानै दाफुंबाय। बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफाद बनसुखौ मैया दाफुंबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि बाथौ थानसालिनि नब्लाङाव मोनसे मेलनि गेजेरजों बाक्सा जिल्ला बनसु फरायसा आफादखौ दाफुंनाय जायो। गोदान जिल्ला आफादाव बिबान महरै आफादगिरि मुस्रि राथुल रामसिंहारि आरो गाहाय नेहाथारि मुस्रि जन दैमारि, बुंथिगिरि महरै राजिब बर'नो बिबान होनाय जायो। बे दाफुंनाय हाबाफारियाव मिरु बनसु आरो उदालगुरि जिल्ला बनसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बर' माहारिनि जोनोमनि मोन्थाय बड'लेण्डखौ मोगथां महर होनो थाखाय बाक्सा जिल्ला बनसु फरायसा आफादखौ दाफुंना लानाय जादों होनना फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। डिमाकुसियाव 12 सान हारिमुवारि फोरोंथाय बादाया जोब्बाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोल डिमाकुसियाव डिमाकुसि दखरा एबसुनि बानजायनायाव थांनाय 1 एप्रिलनिफ्राय 12 एप्रिलसिम सान 12 बर'नि हारिमुवारि मोसानाय, दामनाय देनाय, रोजाबनाय, बैसागो मोसानाय आरिनि सायाव फोरोंनाय हाबाफारिखौ मैया डिमाकुसियाव थानाय सप्तायारि रबिबार बाजारनि नब्लाङाव दखरा एबसुनि आफादगिरि मनज बसुमतारिनि आफाद सामलायनायाव फोजोबनाय मेल खुंनाय जायो। बे मेलाव आलासि महरै नुजाथिफैयो उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर'आ। जोबोद दुखुनि खौरां, मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे मैदेरजों मोगा-मोगि जाना चिरां जिल्ला बिजननि सिङाव थानाय फोरमायसालि गामिनि राजन बसुमतारिनि बिसि अबेश्वरी बसुमतारि मुंनि सासे आइजोआ आथिङाव गाजानानै जोबोद गेदेर जखम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गावनि फिसाज्ला मिजिं बसुमतारिखौ गामिनिनो तिनेश्वर मोसाहारि नखराव लिंनो थांदोंमोन। बेयावनो फैफिननाय समाव लामायाव लोगो मोननानै बे जाथाया जायो। उनाव गाबख्रावनायखौ खोनानानै गामिनि सुबुंफ्रा जायगायाव थुबुर जायो आरो थाबैनो बलामगुरि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनहैयो। बेरगाव बरंगाजुलियाव गुबुन रायजोनि बुंथिगिरि हानजाया दावबायफैदों। उदालगुरि जिल्लानि बेरगाव बरंगाजुलि साहा बागानाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव CPAनि सोद्रोमा थामहिनबा भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनि बुंथिगिरि आरो लोकसभानि माखासे सोद्रोमाफ्रा मैया पानेरि BMनि सिङाव थानाय बरंगाजुलि साहा बागाननि गोजामसिन साहा फेक्टरिखौ नायगिदिंनो फैयो। नायगिदिंनानै साहा आबादखौ माबायदि खालामनाय जायो, बेखौ माबायदि गोरान गुन्दै खालामनानै बाजाराव दिहुननाय जायो, बेनि बागै गुवारै बुजिना लायो आरो गोजोननाय फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया 2 नं कुसुबारि LP फरायसालियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा फरायसालिनि फिन लुफिननाय खामानिफोरखौ फरायसालिनि प्रिन्सिपाल, फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरजों जयै नायगिदिंहैदोंमोन। मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेनजानाय BTR सोरखारा सोलोंथाइनि बिथिंखौ BTR ओनसोलाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो थियारि जादों होनना रोखा बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।